बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो सोंनाय बिदां 3.4 बेखौ जागायलांगोन। थांनाय थाखोआव जोङो सोंनाय बिदां 3.3 खौ फोजोबदोंमोन। जुदि लेसन 3 नि नैबे चेप्टार 3 नि अबेबा मोनसे सिगांनि थाखोनि भिडिअफोरखौ नायाखैमोनब्ला अब्लानिया आं बैफोर भिडिअफोरनि माने गासैबो नै लेसन 3 नि गासैबो भिडिअफोरनि जितु लिंक बेखौ आङो नैबे भिडिअनि डेसक्रिपसनावनो होना दोनखादों। डेसक्रिपसनाव थांनानै बैफोर लिंकजों गोसोबायदि जाय थाखोनि भिडिअखौ नायो बेखौ गोसोबायदियै नायनो हागोन आरो। दा आं नैबे थाखोखौ जागायलांनि। बेयाव होदो जोंना ओरैबायदि जे गाहायनि हांखोआरि समानथाय जराखौ खोमोरनाय आदब आरो फज'स्लायनाय आदबजों मावफुं होनना बुंदों आरो। दा आङो इयाव मोनसे खोथा बुंखानोसै। दा थांनाय थाखो थामहिनबा जोङो सोंथि बिदां 3.3 आव जों मा खालामखादोंमोन मोनसे आदब जाय फज'स्लायनाय आदब ना बेखौ जोङो बानायखादोंमोन आरो। बेखौ बाहायनानै जोङो माखासे मावफुंनायखौ बानायखादोंमोन। बेनिखायनो दा दिनै जोङो नैबे चेप्टाराव नैबे गोदान मोनसे आदबजोल' बानायनोसै जाय माने खोमोरनाय आदब। नै खोमोरनाय आदबजोल' जोङो नैफोरखौ मावफुंगोन आरो। मानो होनबा फज'स्लायनाय आदबखौ जोङो 3.3 आव मोनखाबाय। जुदि फज'स्लायनाय आदबखौ नायाखैमोनबा सोरबा अब्लाथाय सोंथि 3.3 थामहिनबा बेनि सिगांनि थाखोफोराव बेयाव नायहैब्लानो मोनगोन आरो बेयाव जे फज'स्लायनाय आदबा माबायदि आरो खोमोरनाय आदबाव जि एन्सार ओंखारगोन फज'स्लायनाय आदबाव बेनो ओंखारगोन मात्र नियमाल' जुदा जुदा। बेनिखायनो जुदि नायाखैमोनबाथाय सिगांनि थाखोफोरखौ नायनानै लानो हागोन। आङो नैबे थाखोआव नैबे खोमोरनाय आदबजोल' आं बानायलांगोन आरो। फज'स्लायनाय आदबजोंबो खोमोरनाय आदबजोंबो बानायोब्लाथाय जोंहा जोबोद गोलाव जालाङो। बेनिखायनो आङो मा खालामगोन नैबे फज'स्लायनाय आदबखौ आं इयाव बानायनाय नङा। बेयाव माखो मात्र खोमोरनाय आदबखौल' आं इयाव बाहायगोन। फज'स्लायनाय आदबखौ बानाया आरो। अब्लाथाय सोंथिया ओरैबायदि जाहैबाय दा आं फज'स्लायनाय आदबखौ दानबाय नालाय गाहायनि हांखोआरि समानथाय जराखौ खोमोरनाय आदबजों मावफुं बेफोरबायदि थामहिनबा जों इयाव खोमोरनाय आदबजोंल' बानायगोन आरो। फज'स्लायनाय आदबखौ जुदि रोङाब्लाथाय अब्लाथाय सोंथि 3.3 बेनि माबाफोरखौ भिडिअफोरखौ नायबानो गम मोनगोन। बेयाव आङो मोजाङै बानायना होखादो। दा जों अब्लाथाय दिनै खोमोरनाय आदबजों बानायगोन। थामहिनबा 3.3 सोंनाय बिदां 3.3 नि मोनफ्रोमबो मावफुंनायखौनो जोङो खोमोरनाय आदबजोंनो बानायजोबगोन आरो बेफोरबायदि। दा आं बेखौ जागायलांसै। खोमोरनाय आदबा माबायदि? दा खोमोरनाय आदबा माबायदि आं ओरैनो एसे बुंनानै होनि। खोमोरनाय आदबना ओरैबायदि गिबियावनो जों मा खालामो इयाव जे जायफोर एक्स होदो वाइ होदो ना सोलायस्लु इसोरनि जितु थादेर अनजिमा जेनेबा एक्सनि थादेर अनजिमा इयाव मा जाना दं जेबो गैया माने 1 जाना दं। नैना मा जाना दं 2 जाना दं ना अब्लाथाय एक्सनि थादेर अनजिमाखौ जों समान खालामनो हागोन आरो। इयो 2 बाथाय नैखौ 2 खालामगोन बा इयो 1 बा नैखौ 1 जायखिजाया मिलायना लागोन बा बेखौ नङाब्लाबो नैबे वाइखौ मिलायगोन जों। वाइनि थादेरियाव जेबो गैया माने 1 नैना मा 3 जुदि इ 3 बाथाय नैनिखौ जोङो 3 खालामगोन नङाबाथाय नै 1 नालाय नै 3 खौ 1 खालामगोन बेफोरबायदि आरो। मथथे एक्स नङाबा वाइनि थादेरखौ जोङो समान खालामनानै दानलायनायखौनो मा होनना बुङो बेखौनो खोमोरनाय आदब होनो आरो। दा जों इयाव नैबे बानायलांबाथाय बांसिन बुजिलांगोन बेखौ आङो मा होनाय दं लिरना लादो होनाय दं। दा जोंनो मा समानथाय होदो मोनसेया जाबाय एक्स प्लास वाइ इज इकुवेल्स टु 5 होनाय दं। बेखौ 1 नाम्बार समानथाय खालामबाय आरो मोनसेखौ मा होदो मा 2x माइनास 3y इज इकुवेल्स टु 4 बे जाबाय 2 नाम्बार समानथाय। दा जों मा खालामगोन नैबे एक्सनि थादेर नङाबा वाइनि थादेर जायखौ मोजां मोनो बेखौनो बानाय। एक्सनि थादेरखौबो मिलायना लानो हायो नङाबा वाइनि थादेरखौ मिलायना लानो हायो। दा आं इयाव मा खालामगोन जायखिजाया आङो वाइनि थादेरखौ मिलायना लानो नागिरदों। जेन'बा वाइनि थादेरखौ मिलायना लानोबाथाय मा नै मोनसे समानथायाव वाइनि थादेरा मा दं जेबो गैया माने 1 आरो ना। ओमफ्राय नै मोनसेनि थादेरा मा इ मोनसेनि थादेरा 3 आरो
माइनास प्लास माइनास खोथा गैया जायखिजाया समान समान जागोन अनजिमाया नैबे y नि थादेर जेबो गैया माने 1 नै y नि थादेरा मा दं जेनेबा 3 दं आरो दा होमबाथाय जोङो नैबे 1 खौ 3 खालामनांगौ नङाबा 3 खौ 1 खालामनांगौ आरो नाथाय मोनसे खोथा जे इयाव जों 3 खौ 1 खालामनो थांबाथाय मा जागोन 3 खौ 3 जों रानबासो 1 फैगोन बेनिखायनो इयो राननायालागै फैगोन नालाय एसे गोब्राबसिनाव जागोन आरो नाथाय नै 1 खौ जों 3 खालामनोबाथाय जोंहा सहज मा खालामनो 1 जों जुदि 3 सानजाबना होयोना 3 सानजाबना होबानो 1 * 3 बेसे 3 जायो आरो बेनिखायनो जोङो नै 1 खौनो 3 खालामहैगोन मानो होनबा इयो सहजसिन बेनिखायनो 3 खालामबा मा खालामनांगौ 1 जों 3 सानजाबनांगौ दा 1 जों 3 सानजाबनोब्लाथाय माबोरै खालामनांगोन जोङो नै y जोल'थ' 3 सानजाबनो हाया जोङो गासैजोंबो सानजाबनो गोनां जागोन बेनिखायनो नैबे y आ बो दङ y नि थादेर 1 थानाया 1 नाम्बार समानथायाव दंमोन ना 1 नाम्बार समानथायखौ जोङो 3 जों सानजाबगोन नैयाव जेरै 3 जों सानजाबदो बिदिनो नैबे 1 नाम्बार समानथायखौनो 3 जों सानजाबजोबना हो ओरैबायदि जागोन होनबा 3 बेनिखायनो होबानो जाबाय 3 इक्वेशन 1 3 इक्वेशन 1 दा 3 खौ 1 नाम्बार समानथायजों सानजाबदो नालाय नै 1 नाम्बार समानथायनि आगसि आगदा गासैबो 3 जों सानजाब जागोन दा ओरैहाय 3 * x मा जाखो 3x नै प्लास दङ लिरबाय 3 * y 3y इक्वल थाबाय आरो 3 * 5 बेसे 15 बिदि गासैबो 1 नाम्बार समानथायखौनो जोङो माजों 3 जों सानजाबना होदो मानो सानजाबदो 3 जों जाहाथे नैबे 2 नाम्बार समानथायाव जे y नि थादेर 3 ना इनि थादेराबो जेन 3 जायो नै 3 जाबायना इ आरो 3 * x 3x 3 * y 3y 3 * 5 15 बेखौ 3 नाम्बार समानथाय खालामनांगौ दा एबार जेब्ला जोंहा अबेबा x बा y नि थादेरा समान जाबाय दा इयाव y नि थादेरा समान जाबाय नै 3 y नि थादेरा e3 प्लास ना माइनास इखौ नायदो एबार इ जाबाय -3 नै जाबाय +3 अब्लाथाय माला केन्सेल थांगोन इसोरो जेब्ला इ मोननैखौ दाजाबना होगोन ना -3 +3 अब्लानो इसोर गावजों गाव दाननानै y आ गैया जालांगोन बेनिखायनो मा खालामनांगोन ओइ -3 जों +3 जों दाजाबलायनोबाथाय नैबे 2 नाम्बार समानथाय आरो 3 नाम्बार समानथाय इ मोननैखौ दाजाबनानै हो स' ओरै होननानै रमान नाम्बार 2 प्लास रमान नाम्बार 3 मा जागोन अब्ला नै आगसिनिजों आगसि दाजाबगोन ओजोंहा आगदानिजों आगदा दाजाबगोन नैबे 2 नि आगसिखै मा दङ 2x - 3y दं प्लास दाजाबगोन नालाय प्लास होबाय नैयाव दाजाबनानै एबा 3 नि +3 नालाय नै 3 नि आगसिखै मा दं 3x + y 3x + y सरि 3x + 3y ओमफ्राय ओजोंहा 2 + 3 नालाय आगसिनिजों आगसि दाजाबबाय आरो आगदानिजों आगदा दाजाबगोन आगदाखै मा दङ आगदाखै 2 नाम्बाराव 4 दं प्लास दाजाबगोन नालाय प्लास नैयाव प्लास दं नालाय ओमफ्राय 3 नि आगदाखै मा दं 5 दं सरि 15 दं अब्ला माबोरै खालामखो जोङो आगसिनिजों आगसिनि दाजाबदो नै आगसिनिजों आगसि दाजाबदो नै दाजाबदो ना आगदानिजों आगदा दाजाबदो नै अब्लाथाय इखौ ब्रेकेट सेफायना होबानो जोंहा माबा मोनसे मोनलांगोन जोङो मा थाखो 2x थाबाय -3y थाबाय प्लास नैबे 3x थाबाय प्लास नैबे 3y थाबाय ओजा 4 + 15 बेसे 19 बेयाव हानायखौ केन्सेल -3y + 3y केन्सेल बेसे थाखो होमबा 2x + 3x मोननै x आरो मोनथाम x बेसे जाखो मोनबा x जाबाय इसिकस बेसे थाखो इयाव 19 अब्लाथाय इयाव x खौ लाखिना हो मा खालामगोन ओजा जे 19 दंना इखौ x नि थादेर बाया रानहैबाय आरो थामहिनबा x आ बेसे ओंखारखो जोंहा 19/5 ओंखारबाय आरो अब्लाथाय नाय जोंहा जेब्ला x नि माना 19/5 ओंखारबाय होमबाथाय जों y नि मानखौ दिहुननो हासिगोन अबेयाव 1 2 3 मोनथाम दं समानथाय बेनिनो अबेबा मोनसेयाव फज'ना हो जों जेनेबा सेयावनो फज'ना होगोन आरो जों लिरगोन दानिया होननानै सेयाव फज'ना होगोन दानिया जोङो नैबे सेयाव फज'ना होगोन 1 implies सेयाव फज'ना होबा नैबे सेयाव फैसिगोन आरो 1 नाम्बार समानथायाव जोङो मानि मान फज'ना होगोन x नि मान 19/5 x नि जायगायाव 19/5 होबाय प्लास नैबे y थाबाय इक्वल्स टु ओजा 5 थाबाय एबार जोङो y नि मान दिहुनगोन नालाय y खौ लाखिना हो नैबे y लाखिना होबा मा जागोन 19/5 आ प्लासमोन नालाय जेबो गैया माने प्लासमोन सिगाङाव इयो ओजा थांबा माइनास जाहैगोन ओजाथ' 5 दंखायोनो ओजा थांबा -19/5 जाबाय
एबार y खौ लाखिना हो 5 इनि गायाव जेबो गैया माने 1 दं 1 जो 5 रांबा 5 5 into 5 25 माइनास 9 5 जो 5 रांबा 1 1 into 19 19 आनो अब्लाथाय जोंहा मा ओंखारबाय एन्सारा y थाबाय 5 थाबाय गोजौनिया मा जागोन 25 निफ्राय 19 थांबा बेसे 6 अब्लाथाय जोंहा फिननाय ओंखारजोबबाय नै x खौ बेसे मोनदो 19/5 ओमफ्राय y खौ मा मोनदो 6/5 मोनदो आरो बेनिखायनो x equals to बेसे 19/5 y equals to बेसे 6/5 अब्लाथाय जोंहा मा जाखो x आरो y मोननैनिबो मानखौ जों मोनबाय आरो x आरो y नि मानखौ जों अबे राहाजों दिहुनखो जों बेखौ नैबे खोमोरनाय आदबजों दिहुनबाय आरो ना जों खोमोरनाय आदबजोंल' बानायबाय थागोन 3.4 नि मोनफ्रोमबो मावफुंनायखौनो अब्लाथाय जोंना रमान नाम्बार 1 ना जोब्बाय नेक्स्टआव जों रमान नाम्बार 2 आ माबायदि सोंथि दं बेखौ जों नायहैलायनि आरो नेक्स्ट जोङो रमान नाम्बार 2 सिम फैलायबाय नाय रमान नाम्बार 2 आव ओरैबायदि होनना बुंदों जे मोननै समानथाय होदो बे जाहैबाय 3x + 4y = 10 आरो मोनसेया दङ 2x - 2y = 2 आंखौ होनाय दं होननानै लिरना लाखानि होनाय दं मा होदों मोनसेया 3x + 4y = 10 बेखौ आं से खालामबाय आरो मोनसेया दङ मा 2x - 2y = 2 बेखौ 2 नाम्बार खालामबाय दा जोंना ओरैबायदिखा जों माजों बानायगोन जों बानायगोन खोमोरनाय आदबजों जों बानायगोन अब्लाथाय खोमोरनाय आदबजों बानायोब्लाथाय जोंना मा x नङाबा y नि थादेरा एखे जानांगौ दा x नि थादेरा 3 x नि थादेरा 2 जुदि x निखौ मिलायनोबा एसे सहज जानाय नङा मानो होनबा 3 खौ 2 सिम लांनाया सहज नङा बा 2 खौ माजोंबा सानजाबना 3 सिम लांनायाबो सहज नङा बोखाव खोन्दोफोर फैगोन बेनिखायनो इखौ खालामनाङा नेक्स्ट y खौ नायनि जों y नि थादेरा मा दं इयाव 4 दं इयाव 2 दं 4 खौ जों 2 सिम लांनोबाथ' 2 जों राननो गोनां जागोन राननायाव फैनाङा राननायाव फैबा एसे गोब्राब जायो नेक्स्टआव नैयाव इ मोनसेना दङ 2 दा 2 खौ जों नैबे 4 जों मिलायनोबा इखौ 4 खालामनोब्ला जेनेबा नैयाव 4 दं नालाय नै 2 खौ 4 खालामबाथाय मा जोंहा एसे सहज मानो होनबा 2 जों 2 सानजाबबानो 4 आ फैयो बेनिखायनो इयाव जिहेतु 2 सानजाबबानो 4 आ फैगोन नालाय 2 नाम्बार समानथायाव दं बियो बेनिखायनो 2 नाम्बार समानथायखौ 2 जों सानजाबजोबनानै हो गासैखौबो आगसि आगदा बेनिखायनो जों मा लिरगोन स 2 * 2 नाम्बार समानथाय अब्ला मा जागोन 2 नाम्बार समानथायनि मोनफ्रोमबो बिदाबानो नैबे 2 जों सानजाब जागोन 2 * 2 4 x थाबाय माइनास 2 * 2 4 y थाबाय इकुवेल थाबाय आरो 2 * 2 बेसे 4 नाय बेखौ 3 नाम्बार समानथाय खालामबाय जों मा खालामखो जोङो 2 * 2 4 ओमफ्राय x दं माइनास थाबाय 2 * 2 4 ओमफ्राय y दं 4y इकुवेल थाबाय 2 * 2 बेसे 4 अब्लाथाय जों मा खालामनांगौ दा नैबे 1 आरो 3 खौ प्लास खालाम 1 आरो 3 प्लास खालामबानो प्लास 4y माइनास 4y केन्सेल जालांगोन आरो बेयो बेनिखायनो जों मा खालामबाय स 2 + 3 इमप्लाइज 2 जो 3 जो प्लास खालामनाबा मा जागोन आगसिजों आगसि दाजाब सरि आङो 2 खौसो लाफ्लांबाय 2 जोब्ला जानाय नङा 2 जोसो बेखौ बानायदो ना 3 सो लानांगोन 3 आवसो दं प्लास 4y माइनास 4y 3 1 आव दङ प्लास 4y 3 आव दङ माइनास 4y बेनिखायनो 1 जो 3 सो दाजाबनांगोन इयाव 2 नङा इयाव 1 + 3 अब्लाथाय 1 नि आगसिथिं इ दं 3 नि आगसिथिं नैबे दं आगसिजों आगसि दाजाबना हो आगसिथिं मा दं इयाव 1 नि आगसिखै 3x + 4y दाजाबोबाय ओमफ्राय 3 नि आगसिखै दं 4x - 4y एबार आगदाजों आगदा दाजाब आगदाखै 1 आव दं 10 आरो 3 नि आगदाखै दं 4 दाजाबना होबाय ब्रेकेट सेफायना हो 3x + 4y + 4x - 4y = बेसे 14 जागोन मोननै दाजाबा नैबे प्लास 4y - 4y केन्सेल मा थाखो 3x + 4x बे जागो मोन 3x मोन 4x मोन 7टा x जाबाय = ओजा 14 थाबाय x खौ लाखिना हो ओजानि 14 खौ नैबे 7 आ रानैबाय अब्ला x आ बेसे जाखो x आ जाबाय 2 जों x नि मानखौ 2 मोनबाय आरो अब्लाथाय दा x नि मानखौ जोङो 1 2 3 अबेबा मोनसेयाव फज'ना होबानो ओंखारलांगोन y नि माना जोङो सेयावनो फज'ना होनोसै दानि आरैना नैबे सेयाव फज'ना होगोन जों से नाम्बार समानथायाव नैबेखिनिया दं नालाय इखौ होगोन जों लिरनानै दानि आरैना
दानिया 1 इमप्लाइज सियाव फज'ना होबाय जों सियाव मा दं 3 दं एक्सनि मानखौ 2 मोनदों नालाय एक्सनि जायगायाव 2 खौ हो प्लास नैबे 4y थाबाय इज इक्वल्स टु जा बेसे सरि दे नैबे मा दं 10 दं ओजा मा थाखो होनबा 3 into 2 बेसे 6 प्लास ओजा 4y थाबाय ओजा 10 थाबाय 6 खौ जों हर आगदाखै ओजा 4y खौ लाखिबाय नै 4y खौ 6 आ जों थाबा -6 जागोन 10 - 6 मा थाखो 4y थाबाय 10 निफ्राय 6 थांबा बेसे 4 y खौ लाखिना हो ओजोंहा जे 4 दंखायो इखो नै y थानाय 4 आ रानैलायबाय आरोबाव अब्ला मा मोनखो जों 4 जों 4 रानबा बेसे 4 जों 4 रानबा 1 बेनिखायनो y इक्वल्स टु बेसे जागोन 1 बेनिखायनो x आ 2 ओंखारदों y आ बेसे 1 जाबाय आरो बेनिखायनो जों लिरनोसै इयाव स' x इक्वल्स टु बेसे 2 y इक्वल्स टु बेसे 1 बेनो जाबाय दिहुननो गोनां मावफुंथाय अब्लाथाय रमान नाम्बार 2 नि मावफुंथाया जोंना ओंखारलांबाय आरो बेखौ जों माजों बानायदो खोमोरनाय आदबजों बानायदो एबार नेक्स्ट जोङो रमान नाम्बार 3 नि सोंथिखौ नायनि माबायदि दं एबार जोङो रमान नाम्बार 3 खौ लालायबाय रमान नाम्बार 3 इखौ जोङो खोमोरनाय आदबजों मावफुंगोन दा खोमोरनाय आदबनि थाखाय जों गिबियावनो मा समानथाय होदो जोंनो बेखौ लिरना लाखागोन होनाय दं होननानै इयाव जोंनो होदो 3x - 5y - 4 इक्वल्स टु 0 एसे साजायना लानि जों 3x थाबाय -5y लाखिबाय नैबे -4 खौ ओजों हरबा मा जागोन +4 जागोन से खालामबाय दे थिग बिदिनो नै मोनसे समानथायखौ होदो आरो जोंनो बेयाव मा होदो जोंनो 9x होदो 9x इक्वल्स टु मा दं 2y + 7 दं बेखौ मा खालाम 9x खौ लाखि +2y आ जों फैबा -2y जाबाय ओजोंहा 7 आ थाबाय बेयो 2 नाम्बार समानथाय जाबाय आरो एबार दा जों बेखौ खोमोरनाय आदबजों बानायगोन खोमोरनाय आदबनि थाखाय मा खालामो जोङो x नङाबा y नि थादेरखौ एखे खालामना लायो जों दा इयाव नाय नैबे x नि थादेरा 3 दं x नि थादेरा 9 दं अब्ला 3 खौ जोङो 9 सिम लांनाया सहज जायो 3 जों 3 सानजाबना होबानो नैबे x नि थादेरा 9 जि दं बेजों समान जायो 3 × 3 9 जागोन इनाबो थामहिनबा से नाम्बार समानथायजों 3 सानजाबना होबानो x नि थादेरा इयावबो 9 इयावबो 9 जाहैखागोन आरो नै 2 नियाथ' 9 खा नालाय नै 2 नि 9 जों मिलायनो थाखाय 3 मोनसे सानजाबबानो x नि थादेरा मिलायगोन 9 जागोन ओमफ्राय गुबुनफोरखौ मिलायनाया एसे सहज जानाय नङा y नि थादेरा 5 दं y नि थादेरा 2 दं 5 खौ 2 सिम लांनाया सहज नङा y निया 2 दं 2 खौ 5 सिम लांनायाबो सहज खोथा नङा बेनिखायनो जों x निखौनो इयाव मिलायना लानाया मोजांसिन जागोन बेनिखायनो x खौ मिलायनो थाखाय मा खालाम नैबे से नाम्बार समानथायजों ना से नाम्बार समानथायजों 3 सानजाबना हो स' 3 सानजाब से नाम्बार समानथाय 3 सानजाबना होबानो 3 सानजाब 3 9 ओमफ्राय x थाबाय माइनास थाबाय 3 सानजाबबा 15 ओमफ्राय y इक्वल्स टु 3 सानजाब 4 12 ये जाबाय 3 नाम्बार समानथाय अब्लाथाय जोंना जिहेतु 2 आरो 3 इ मोननैयाव नायनो थांबाथाय दा x नि थादेरा समान जाबाय x नि थादेरा 9 x नि थादेरा 9 जिहेतु जोंना इयाव x नि थादेरा समान नालाय 2 आरो 3 निया बेनिखायनो x नि थादेर आरो इनि x आरो इनि x बेखौ केन्सेल खालामनो थाखाय जों मा खालामनि प्लास नङाबा माइनास खालामनांगौ दा बोरैहाय केन्सेल जागोन इसोर एथ' +9x + 9x दाजाबबाथ' +18 सो जागोन ना नाथाय जोंना केन्सेलसो जानांगौ केन्सेल जानोबाथ' मा फैनांगोन +9x - 9x जानांगोन बेनिखायनो इखौ माइनास खालामबा मा खालामनांगोन जों नै 2 नाम्बार समानथायनिफ्राय 3 नाम्बार समानथायखौ एबार माइनास खालामना हो माइनास खालामबा मा जागोन नै आगसिनि माइनास आगसिनिजों माइनास आगदानिजों आगदा माइनास अब्लानो जोंहा नैबे 9x केन्सेल थांगोन आरो बेनिखायनो जों मा खालामगोन रमान नाम्बार 2 निफ्राय रमान नाम्बार 3 खौ माइनास खालामगोन स' रमान नाम्बार 2 माइनास रमान नाम्बार 3 बेखौ जेब्ला जों माइनास खालामगोन बेनिफ्राय बेखौ आगसिनिफ्राय आगसि माइनास जागोन आगसिखै मा दं 9x - 2y आरो आगसिथिं मा दङ 9x - 15y 2 निफ्राय 3 माइनास खालामबाय नालाय आगसिनिफ्राय आगसि माइनास नैबे आगसि बेनिफ्राय नै आगसिना माइनास नै एबा नै आगदानिजों आगदा माइनास जागोन 2 नि आगदाखै दङ 7 माइनास नैबेनि आगदाखै दङ 3 नि आगदाखै दङ 12 अब्लाथाय दा इखौ ब्रेकेटफोरखौ सेफायना हो मा मोनसे मान ओंखारलांसिगोन ब्रेकेट सेफायबा 9x - 2y माइनास थाबाय 9x थाबाय
माइनास इन्टु माइनास प्लास जाबाय 15y थाबाय 7 निफ्राय माइनास 12 थांबा बेसे माइनास 5 एबार जों इयाव हानायखिनिखौ दानगोन प्लास 9x माइनास 9x थांगोन मा थालांखो नेक्स्ट नाय इयाव थालांनाय हिसाबै थाबाय जोंना नैबेयो प्लास 15y माइनास 2y अब्लाथाय इखौ बानायखानो हायो जे 15y निफ्राय मोननै y थांबा 15y निफ्राय मोननै y थांबा बेसे थांगोन 13 थागोन 13y थागोन आरो ओजों मा दङ माइनास 5 दं नेक्स्टआव जोङो y खौ लाखिनो हागोन y लाखिनाबा 13 आ जोंहा रानहैगोन आरो आं इखौ गोजौ खालामना होनोसै ससेखौ इयाव जेब्ला जों y खौ लाखिनो हागोन ना y लाखिनाबा मा जागोन y जो थानाय 13 आ ओजानि माइनास 5 खौ रानहैसिगोन आरो माइनास 5 खौ नैबे 13 आ रानहैबाय y लाखिना होबाय y जो थानाय 13 आ ओजानि माइनास 5 खौ रानहैबाय अब्ला दानिया जों मा खालामनि y नि मानखौ नैबे सेयाव फज'ना होनि दानिया होननानै दानिया 1 इमप्लाइज सेयाव फज'ना होनसै जोङो नैबे से नाम्बार समानथायाव मा दं इखौ लिरना लागोन जों 1 इमप्लाइज होनना जों लाबाय से नाम्बार समानथायाव बे दंमोन दा इयाव y नि मानखौ फज'ना होगोन जों y नि माना बेसेबां ओंखारदो इखौ नायनि नैबे 3x थाखाबाय दे ना माइनास 5 थाबाय इनटु y नि माना बेसे y नि माना नै माइनास 5 बाय 13 मोनदो ब्रेकेट होखाबाय माइनास 5 बाय 13 इक्वल्स टु जाथ' मा दं 4 दं दे 3x थाबाय नै माइनास इनटु माइनास मा जाखो प्लास आरो 5 इनटु 5 25 गोजौआव 25 थाबाय गाहायाव 13 दं ओजा नैबे 4 थाबाय 3x खौ लाखिना हो 3x खौ लाखिनाबा मा जागोन ओजाथ' 4 दंखायोनो नै प्लास आ जों थांबा माइनास जागोन माइनास 25 बाय 13 आच्छा 3x आ थाथ'बाय दे एलसीएम ला 13 खौ एलसीएम लाबा मा जागोन नै 4 नि गायाव जेबो माने 1 दं 1 जो 13 बा 13 इनटु 4 बेसे जायो 13 इनटु 4 52 माइनास 13 जो 13 रानबा 1 इनटु 25 आनो अब्लाथाय मा जागोन नेक्स्ट आच्छा मा थाखो आं ससेखौ नैजा बानायनो हादो 3x आथ' थाबाय 3x थाबाय ओजा 13 थाबाय गाहायाव ओमफ्राय ओजा 52 निफ्राय 25 थांबा बेसे 27 52 निफ्राय 25 थांबा बेसे 27 एबार x खौ लाखिना हो x खौ लाखिनाबा मा जागोन x जो 3 आ सानजाबना दंमोन ना अब्लाथाय x खौ लाखिनाबा x खौ लाखिबा x जो थानाय 3 आ नियम मथे ओजानि बोखाव खोन्दोखौ रानहैयो माने मा बुंनो थांबा ओरै खेंस्लायैबो सानजाब होयोना थाहैखागोन आरो सर्टआव बानायबा खान्दाय बानायबा 27 गोजौना थागोन ना x जो थानाय जि 3 दं बे 3 आ बे खनायाव थानाय जिथु 13 दं गाहायाव ना बे 13 जो सानजाब हैखागोन बियो अब्लाथाय जों आरो नैबे 3 जो 27 रानबावनोसो हायो बेसे मोनगोन जों 3 जो 27 खौ रानबा 9 मोनगोन अब्ला x नि माना बेसे जाखो 9 बाय 13 बेनिखायनो जों मोनबाय x नि माना बेसे 9 बाय 13 y नि माना बेसे y नि माना नैबे माइनास 5 बाय 13 माइनास 5 बाय 13 बे अब्ला जोङो x नि मानखौबो जों मोनबाय y नि मानखौबो मोनबाय आरोना थामहिनबा जोङो बेखौ मावफुंबाय रमान नाम्बार 3 नि मावफुंथाया जोबलांबाय जोंहा आरो बेखौ जों बानायबाय खोमोरनाय आदबजों नेक्स्ट जोङो आरो गुबुन मोनसे खोलानि रमान नाम्बार 4 आव माबायदि सोंथि दं बेखौ नायनि नेक्स्ट जोङो रमान नाम्बार 4 लाबाय रमान नाम्बार 4 आव मा होनाय दं लिरना लाखानाय जोङो समानथायखौ होनाय दं मोनसे समानथाया होदो फार्स्टआवनो x बाय 2 प्लास 2y बाय 3 इज इक्वल्स टु माइनास 1 आरो मोनसेया होनाय दं जोंना नैबे x माइनास y बाय 3 इज इक्वल्स टु 3 नै मोनसे फार्स्टनिखौ 1 खालामबाय उननिखौ जोङो 2 खालामबाय अब्लाथाय जों मा अबे आदबजों बानायगोन खोमोरनाय आदबजों बानायगोन जों मावफुंगोन खोमोरनाय आदबजों दा जों नायगोन जे x नि थादेर y नि थादेर बेखौ जों माबोरैहाय समान खालामनो हायो दा जों नायबाय नैयाव से नाम्बाराव नायनो थांबाथाय x नि थादेरा मा दं x नि गाहायाव 2 दं थामहिनबा x खौ 2 आ रानना दं आरो ओमफ्राय नैयाव x नि थादेराव 1 जाना दं अब्लाथाय जों x नि थादेरखौबो मिलायना लानो हायो जेनेबा नैबे x नि थादेर इ गाहायाव 2 दं नालाय इयाव जुदि 2 मोनसे सानजाबना होयोना होमबानो 2 गोजौ गाहाय केन्सेल जाना x नि थादेरा समान जायो आरो थामहिनबा से नाम्बार
समानथाइजों 2 सानजाबना बा x नि थादेरा समान जालांगोन गुबुन फारसे नै थाबाय y नि थादेरखौ मिलायनो हानाय जोंहा मा दङ केपासिटी दं ओरैबायदि बेयाव मा दं 1 जों 1 आव मा दं y आ 2y/3 दं ना थामहिनबा गाहायावथ' 3 दङ y जों मा 2 सानजाबनाय दं आरो नैबे 2 नम्बर समानथायाव y/3 गाहायाव 3 दंखायो y जों जेबो गैया माने 1 दं अब्ला नैबे जों जुदि 2 नम्बर समानथाइजों 2 सानजाबोना अब्ला मा जागोन इयाव 2y divided by 3 फैगोन आरो 2 into y 2y divided by 3 माने इजे एखे समान जागोन दा जों इयाव x नि थादेरखौ मिलायनोब्लाथाय मा खालामनांगोन 1 नम्बर समानथाइजों 2 सानजाबनांगोन आरो जुदि सानो जे आं x निखौ मिलाया y निखौ मिलायना लानो अब्लाथाय y निखौ मिलायना लानोबा मा खालामनांगोन नैबे 2 नम्बर समानथाइजों जोङो 2 सानजाबना लानांगोन आरो दा गोसो अबे मोनसेखौ लायो आङो जेनेबा नैबे y खौनो साबसिन नुदैयाव y खौ आं मिलायना लागोन आरो बेनिखायनो मा खालामबाय आं इयाव 2 नम्बर समानथाइजों आङो 2 सानजाबना लागोन 2 into 2 नम्बर समानथाइ 2 सानजाब 2 नम्बर समानथाइ माने 2 नम्बर समानथायाव थानाय मोनफ्रोमबो बिदाबखौ जोङो 2 जों सानजाबगोन 2 सानजाब x 2x माइनास थाबाय 2 into y 2y गोजौआव गाहायाव मा थाखो 3 माबायदि खालामदो 2 सानजाब y 2y आरो गाहायनि 3 थाबाय आरो 2 सानजाब 3 बेसे 6 ओमफ्रायखौ 3 नम्बर समानथाइ खालामबाय एबार जों मा खालामसै जों नुबाय 1 आरो 3 खौ नायनो थांबा नैबे y नि थादेरफोरा एखे जाना दं मानो होनबा इयाव मा दं सेयाव प्लास 2y/3 इयाव दं माइनास 2y/3 एखेयानो 2y/3 2y/3 इयो प्लास इ माइनास अब्ला प्लास माइनास जाखाना दं नालाय इसोरो केन्सेल माला जागोन जेब्ला 1 प्लास 3 खालामनो हागोन ना 1 आरो 3 खौ दाजाबना होनो प्लास 2y/3 माइनास 2y/3 इ मोननैया केन्सेल थांगोन आरो बेनिखायनो 1 आरो 3 नम्बर समानथाइखौ दाजाबना हो स' 1 प्लास 3 मा फैगोन 1 प्लास 3 खालामना होबा आगसिजों आगसि दाजाब 1 नि आगसिथिं मा दं x/2 प्लास x/2 प्लास 2y/3 ओमफ्राय दाजाब नालाय दाजाब थाबाय आरो 3 नि आगसिथिं मा दं 2x माइनास 2y/3 ओमफ्राय उनाव जोंहा आगसिजों आगसिथ' दाजाबखाबायानो नैबेजों बेजों दाजाबबाय इयाव मा दं x/2 प्लास 2y/3 प्लास थाबाय दाजाबगोन 3 नि आगसिथिं दं 2x माइनास 2y/3 2x माइनास 2y/3 एबार नै आगदानियाबो दाजाबगोन माइनास 1 प्लास 6 माइनास 1 प्लास 6 अब्लाथाय ब्रेकेट बोखारना हो दानिया x/2 प्लास 2y/3 प्लास 2x प्लास इन्टु माइनास माइनास 2y/3 इक्वल्स टु प्लास 6 निफ्राय माइनास 1 थांबा बेसे प्लास 5 अब्लाथाय नैबे प्लास 2y/3 माइनास 2y/3 केन्सेल थांबाय एबार मा थागोन जोंना इयाव जोंहा ओरैबायदि थासिगोन आगसिथिं x/2 दं प्लास 2x ओजा दं बेसे 5 दं एबार जों मा खालामगोन नैयाव एलसिएम लागोन आगसिनिखौ एलसिएम लानांगौ जादों बेनिखायनो नै गोजौआवनो माबा आच्छा आं इयाव लिरना होबाय ससेखौ नैबेयाव जों मा खालामनि एलसिएम लादो एलसिएम लाबाथ' मा जागोन आगसिखै लाबा 2 ल'सो दं गाहायाव 2 जागोन नैबे बोखावखोन्दायाव 2 जों 2 रानबाथाय 1 इन्टु x नैबे प्लास थाबाय 2x नि गाहायाव जेबो गैया माने 1 दं 1 जों 2 रानबा 2 इन्टु 2 4x इक्वल्स टु नैबे जाबाय 5 एबार मा थागोन नैयाव 2 थाबाय ओजा 5 थाबाय ओमफ्राय उनाव इयाव x प्लास 4x मा जाखो 5x मोनसे x जों मोनब्रै x जों बेसे मोनबा x अब्लाथाय एबार जों खेंस्लाय सानजाबनोसै नैबे 5 नि गाहायाव जेबो गैया माने 1 दं 1 इन्टु 5x आनो आरो 2 इन्टु 5 बेसे 10 अब्लाथाय दा x नि माना ओंखारनोसै मा जाखो इयाव x खौ लाखिना हो ना x लाखिबा मा जागोन x जों थानाय 5 आ ओजानि 10 खौ रानहैसिगोन नै 10 खौ रानबाय नैबे 5 आ एबार x आथ' थाबाय जेनेबा 5 जों 10 खौ रानबा बेसे 2 थामहिनबा x आ बेसे 2 दा x नि माना 2 जाबाय नालाय x नि मानखौ जोङो सेयाव फज'नो हागोन दा 1 नम्बर समानथाय नैयाव दं नालाय नैयाव लाना फैदो दै दानिया ओरैना नैबे 1 इमप्लाइज नैबे सेयाव फज'ना होनसै आङो ओजोंहा लिरासै नैयाव लिरबाय 1 नम्बर समानथायाव बे दं
दा इयाव से नाम्बार समानथायाव मा खालामगोन जों एक्सनि माना 2 खा नालाय एक्सनि जायगायाव 2 फज'ना होगोन नैबे एक्सनि जायगायाव 2 फज'ना होबाय नै डिभाइडेड बाय 2 थाबाय प्लास थाबाय इयाव मा दं 2y/3 इक्वल्स टु नैबे -1 दं 2 जो 2 रान बेसे मोनगोन 1 2 जो 2 रानबाथाय 1 मोनो मा थाखो 1 थाबाय प्लास 2y/3 थाबाय ओजों मा थाखो -1 दं एबार मा जागोन y दिहुनगोन नालाय जों इखो 2y/3 खौ लाखिनांगोन 2y/3 ओजाथ' -1 दं प्लास 1 जों थांबा -1 जाफिनलायगोन इयाव मा थाखो 2y/3 मा थागोन जागोन होनबा जों आगदाखैनाय -1 -2 आरोबाव मा खालाम खेंस्लाय सानजाबना लालायदो नाय खेंस्लाय सानजाबबा इनि गाहायाव जेबो गैया माने मा दं 1 into 2y आरो 3 into -2 -6 एबार जों इयाव y लाखिनाबा 2 आ ओजानि -6 खौ रानैलायसिगोन आरो आं ओजोङा इ साइडखौ लिरना होदो बेयाव जों मा खालामगोन y खौ लाखिना होगोन y लाखिना होबा मा जागोन y जो थानाय 2 आ ओजानि खौ रानैगोन आगदाखै मा दंमोन -6 नै -6 खौ रानदो अब्ला y इक्वल्स टु बेसे 2 जो 6 रानबा बेसे 3 अब्ला बेसे थागोन माइनास थागोन आरो नैबे 3 थागोन थामहिनबा y आ बेसे -3 बेनिखायनो जोंहा x आरो y नि माना ओंखारलांबाय बेनिखायनो x आ जाबाय बेसे 2 y आ जाबाय बेसे -3 अब्ला जोंहा x आरो y मोननैनिबो मान ओंखारबाय नालाय बेयो मावफुं जाबाय अबे आदबजों खोमोरनाय आदबजों जोङो मावफुंना होबाय आरो फिननाया जाहैबाय x आ 2 y आ -3 अब्लाथाय जोंहा दिहुननो गोनां 4 नाम्बारनि मावफुंथायाबो जोब्बाय आरो बे जोबनायजों लोगोसे आङो दिनै गासैखौबो साबायखर बावनानै दिनैनि नैबे थाखोखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों।